जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बिनि अनगायै जुवानि बाथ्रा दिनै जोंनि जिल्ला आफादफ्रा दखरा आफादफ्रा ओरैबायदि नारा नाथा नाजानानै जुवाखौ बन्द खालामनो थाखाय साक्सेस खालामोब्लाबो दिनै मोनसे लेभेलसिम साक्सेस जाबाय होननानै बुंनो हायो। नाथाय बिनि उल्थायै जोंनिनो माखासे मुखा गानग्रा दैदेनगिरिफ्रा दिनै अपेनै जुवा होनो थाखाय चेलेन्ज खालामनानै ओंखारबोदों। बे जुवाखौ नोंथांमोना होनो हागोन, नाथाय बे चेलेन्ज खालामनाया नोंथांमोननि जुवा होनायनि जि पलिसिया मोनसे हारिखौ धंस खालामगोन। दा बेखौ जों मालाबाबो जानो होनो हाया। दा बेनिखायनो सम सम जोंनि बिबानगिरि मावथिफोरखौ आङो एसे गाहाय माने थाखोनिफ्राय माखासे खौरांफ्रा फैयो, एसे नार्भास जानाय बायदि माखासे फेलें जासिगोन नामा। मानगोनां बिग्रायारि लोगोफोर, बिबानगिरि लोगोफोर, आं बयखौबो खावलायनो नागिरदों, गाज्रि खामानिया बारा गोबाव थावरिनो हाया। मोजां खामानि मावग्रा मानसिफ्रा मुलुगाव गोबां सहायनो गोनां जादों, गोबां साजा मोननो गोनां जादों। नाथाय बे खामानिफ्रानो उनाव मुलुगनि सुबुं माहारिखौ दैदेननायाव मोनसे लामा दिन्थिनायाव अराय सम मदद होबोदों। दा नंखायनो जों जुवा खोमसि फोथायनाय बायदिसिना गाज्रि थासारिजों खुनु दिन कमप्रमाइज खालामनाङा। जोङो मोनसे गेरेमसा हारि जानो नागिरदों। गेरेमसा हारि जानांगौबा गेरेमसा हारिनि आखुथायखौ लानांगोन। आरो गेरेमसा हारिनि आखुथाया जों माजों कमप्रमाइज खालामगोन आरो माजों कमप्रमाइज खालामा जोङो बेखौ नोजोर होनांगोन। दिनैनि समाव जोङो दुलाराय मुलुगनि सुबुं माहारिफोरनाय सोर माहारिया माजों जौगादों, सोर माहारिया जौ जुवाजों जौगादों, बेबायदि बिदिन्थि जेरावबो गैया। दिनै आमेरिकाया सुपार पावार जादों नलेजजों टेक्न'लजिजों, जापाना दिनै सुपार पावार जादों नलेजजों टेक्न'लजिजों, पलिटिक्सजों माखासेफ्रा सुपार पावार जानो नागिरदों मुलुगाव। नाथाय दिनै जोंनि माहारियावसो साफा सानै मानसिफ्रा जेरैबायदि जौ जुवाखौ आश्रय होनो हमदों, जायगा होनो हमदों, बेयो जोबोद दुखुनांथाव जाबाय। बिग्रायारि लोगोफोर, समाज मोनसे माहारि मोनसेखौ जौगाहोनो थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन टुल जि आगजु बेनो जाबाय सोलोंथाइ। बर' फरायसा आफादा बेनिखायनो 2007 मायथाइनिफ्राय सोलोंथाइखौ मिशन क्वालिटि इडुकेसन मुं होनानै हाबा मावदों। गिबि जागायजेननायाव जोङो साइकेल रेलि खालामनाय, एवारनेस खालामनाय, मानसिफ्रा बजबनानै लानाय आरो जोबोद मोनसे मोजां थासारि फैबाय। लासै लासैनो जोंनि खामानि मावनाया बेवहाय खमायलांदों। सरकारनिफ्राय बायदि फैसाया थागोन, डिसक्रिमिनेसना थागोन, नाथाय जों हारि हिसाबै मा खालामनो? आङो बेखौनो नुदों, जोङो सिस्टेमा जोंखौ थगायदों, सोबख'दों, डिसक्रिमिनेसन खालामदों। नाथाय इन्डिभिजुवेल लेभेलाव समाज लेभेलाव फैनानै जोंखौ रावबो होबथानो हाया। दा बेनिखायनो दिनै जिखिनि रिसर्सेस दङ, जिखिनि स्पेस दङ, जिखिनि स्कप दङ, बेखौनो लानानै जोंनि माहारिखौ बुहुमाव मोनसे जौगासार हारि दानो थाखाय जोङो सोलोंथाइखौ लानांगोन। आथिखालनि मुलुगनि थासारिया जोबोद गिख्रंथाव। गुबुन हादोरफ्रा जेरैबायदि सोलोंथाइफोरखौ होदों, जेसेबां साख्रि बाख्रि इमप्लयमेन्ट होनो हायो, जेसेबां माखासे स्कप होनो हायो, बेखौ नोजोर होनानै बिथांमोना सोलोंथाइ होदों। आरो जोंनि हादराव इमप्लयमेन्ट गैया, स्कप गैया, जेबो स्पेस गैया, नाथाय सोलोंथाइ होदों आरो होदों। जिखिनि फरायदों मेक्सिमाम आर्ट्स ग्रेजुवेट आरो साइन्स ग्रेजुवेट जालांनो हमदों। नाथाय माखासे प्रेक्टिकेल फिल्डआव बिसोरो खामानि मावनो हायाखै। ओंखायनो जिखिनि जोंहा जाखांबोनाय इयं जेनेरेसन, स्टुडेन्ट जेनेरेसन, बिसोरखौ जोङो गाइड खालामनांगोन। माबायदि सोलोंथाइ लायोब्ला गावनि जिउ राहा दानायखौ बियो थिग खालामनानै लानो हागोन, बेखौ जोङो गाइड खालामनांगोन। सोलोंथाइजोंनो दाजाबफानानै मोननै खोथा आङो बुंनो नागिरदों। मोनसेया जाबाय लाइफ स्किल। दिनैनि समाव थांना थानो सासे मानसिनि जिउआव मा स्किल नांगौ, मा खायदा कौशलफोरखौ रोंनांगौ, बेखौ जोङो सोलोंनांगोन। जुदि नोंनि जिउआव लाइफ स्किलखौ सोलोंनो हाया, नोंनि लाइफआनो मिनिंलेस जागोन। लाइफखौ जिउखौ मिनिंफुल खालामनो थाखाय लाइफ स्किलखौ जों सोलोंथारनांगोन। बेजों लोगोसे आर्निं स्किल, माबायदि जोङो खामायनानै जानो हागोन, जोङो थांनानै थानो हागोन, बे जिनिसखौ जोङो गोसो होनांगोन। बेनिखायनो सोलोंथाइनि हाबा मावनायाव खुनु कमप्रमाइज खालामनो मोना। बे मिशन क्वालिटि इडुकेसनखौनो मोर एफेक्टिभ खालामनो थाखाय जोङो केटेगरिकेलि बोरैहाय खामानि मावनो हायो, जोङो बेखौ जोङो डेलिगेट हाउसआव जोङो सावरायगासिनो दङ आरो जोङो सावरायगोन आरो माखासे थांखि लागोन। आङो जिल्ला आफादफोरखौ खावलायदों, जि जिल्लाया बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनो हायाखै, अन्नानै सोलोंथाइनि हाबा मावनायाव जाहाथे गोहोजों खालामा, आङो बयखौबो खावलायखानानै दोनबाय। दामानिया बिग्रायारि लोगोफोर, जोंनि बयनिबो थांना थानायनि बयनिबो मोनसे कनसार्नआ जाहैबाय आलादा रायजो आरो पलिटिकेल राइट। बे पलिटिकेल राइटखौ जोङो मानो बिदों? जि आसाम हादोराव जोङो रायजो जादों, बे आसाम हादोरा जोंनि मिनिमाम सिकिउरिटि, जोंनि मिनिमाम राइट्स, जोंनि बेखौ बिथांमोना एनसियर खालामनो हाया। जिफोर जोंनि जिउ माने मोननांगौ जि राइट्स, जिफोर लेजिटिमेट राइट, बेखौ बिथांमोना होनायनि खुनु मोनसे खामानि मावनो हाया आरो मावबोआखै।
बे मावनो हाया आरो मावबोआखै बिनि जाहोना सिस्टेम नङा सिस्टेमा जेरावबो एखे अल इन्डियानि सिस्टेमा एखे नाथाय बिथांमोननि गोसोसो बिथांमोना गोसो जानानैनो जोंनो जोंनि मोननांगौ फिथाइ मोनथायफोरखौ होनो नागिराखै गोसो जानानैनो जोंनि जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनो नागिराखै गोसो जानानैनो जोंनि सोरगिदिं जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनो हायाखै मावनो नागिराखै जायनि जाहोनाव दिनै जोंनि धंस जानाय बिदि नङा बिथांमोनाबो धंस जानायनि लामायाव फैगासिनो दङ दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर आंनि खावलायनाया बेसो जे सोरबाया मा जाया बेजों जोंहा अरजानांगौ गैया बर' हारिया मोनसे थिरांथा लाना फैखादों जोङो मोनसे डिटारमिनेसन लानानै फैदों जोङो थांनानै थागोन आरो जों ओरैबायदि थांनानै थागोन जे जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि सोदोमस्रि जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा रैखाथि गासैखौबो लानानै थांना थागोन बेनिखायनो गल्डेन जुबलियाव जोंनि भिजनखौ जों बुंदों लिभ वार्क एन्ड प्रस्पार थांनानै थानांगोन ओरैबायदि थांनानै थानांगोन मोनसे बेंगुरा हारि नङा जोङो मोनसे गोख्रों हारि हिसाबै थांनानै थानांगोन मुलुगाव मा जादों बेखौ जोङो मिथिनांगोन जि खामानिखौ मावोबा जौगालांनो हायो बेखौ जोङो मावनांगोन बे जाबाय बिनि थाखायनो जों बुंदों लिभ थांनानै था ओरैबायदि थांनानै था नों मोनसे गोथां हारि हिसाबै थांनानै था खामानि मावाबा रावबो मोनजानाय नङा सोरबा साननो हानाय जे जों खामानि मावालासिनो मोनजादों खामानि मावालासिनो मोनजाग्रा रावबो हारि गैया बेनिखायनो आङो एबसुनि बिबानगिरिफोरखौ खावलायगोन 2 बाजि 7 बाजियावनो एबसु अफिसखौ ताला मारिनानै न'आव थांनाया बे मोजां आखु नङा जायफोरा दङ लेखा फरायनांगोन खामानि मावनांगोन हरनि 10 बाजि 11 बाजिसिम जोङो लेखा फरायनांगोन खामानि मावनांगोन जेरै एबसुखौ मोनसे जायफोरखौ प्रहर होननानै बुंदों बर' हारिनि मोनसे माने सुखिदार बर' हारिखौ नोजोर होग्रा मोनसे फाइखि हान्जा होननानै बुंदों बे फाइखि हान्जाया बिसोर थाब उन्दुसिनोबा बिसोर खामानि मावसिनाबा बे जानाय नङा ओंखायनो वार्ड कालचारखौ गिबिसिनाव नांगौ एबसुनो नांग्रोगौ आरो एबसुनि बिबानगिरिफोरखौ खावलायदों जोङो सानसेयाव मोनसे मोननै मिटिं जानानै मोनसे मोननै खामानि मावनानै गोजोननाय लाबा जानाय नङा जोङो जोंहा खामानि मावनांगोन हारिनि थाखाय अब्लासो जोंनि हारिया जौगागोन बेनि थाखायनो जों बुंदों खामानि माव आरो बेजों लोगोसे जों बुंदों प्रस्पार जौगानांगोन जोङो सोरगिदिं जौगानाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगानाय बे जौगानायखौ जोङो जोंनि गेजेराव लाबोनो हानांगोन दा बे लिभ वार्क प्रस्पार आरो जोंनि जथुम्मायाव जोंनि जि टीम बे टीमखौ जों लादों जे पिसफुल आरो मोनसे रेसपन्सिभ ससाइटि दानांगौ मोनसे दायित्व गोनां ससाइटि दानांगौ दिनै दायित्व गोनां समाज जों दानो हायोखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा अलपद समावबो गोनांथार समावबो जानला मानला खोथाफोरखौ बुंनो हमदों जोङो दुखु मोनदों बयबो नोंथांमोनाबो दुखु मोनदों जि समाव बर' माहारियावनो बबेबा जेंनाखौ सुस्रांजानो लुबैदों बे जेंनाया दिनै एबसुल' नङा दिनै बर' फरायसा आफादानो दंखायो एनडिपि प्रग्रेसिभआ सिजफायार खालामनाया दिनै 12 बोसोर जालांबाय बिथांमोननि दिनै सेंग्राफ्रा जेरावबो डिजिटेटेड केम्पआव दङ दिनै रंजान दैमारि ग्रुपआबो सिजफायार खालामनाया बेसेबा गोबाव जाबाय दिनै बिथांनि सेंग्राफ्राबो दिनै डिजिटेटेड केम्पआव दङ माखासेफ्रा दिनै जेलाव दङ माखासेया दिनै माने सानफ्रोमबो हाजिर जानानै सिबिआइ एनआइए केस जानानै माखासेखौ दिनै फासिबो फोसावबानो जाबाय दा बेबायदि थासारियाव जों लामाखौ लुबैगोन जायफोर बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ अनग्रा जों बयबो बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि सोरगिदिं माने रैखाथिखौ जोङो लुबैगोन दा बेनिखायनो सोरबाया साननो हानाय जे बे सोमावसारनाया रंजान दैमारिनिसोमोन जोंहा नायनांगौ गैया बे सोमावसारनाया गोविन्द बसुमतारी मोननिसोमोन जोंहा नायनांगौ गैया बे सोमावसारनाया आमखानिसोमोन थुमखानिसोमन बेबायदि सोरबाया साननो हानाय नाथाय मानगोनां बिग्रायारि लोगोफोर आं बुंगोन बे सोमावसारनाया बर' हारिनि सोमावसारनाया जागायजेननायाव गुदियाव मोनसेमोनब्लानो बेयो थांखियाव सहैनो थाखाय माखासे दालाय दासा फेंखा अरबोनाय जादों दा बे दालाय दासा गासैखौबो लाजोबनानै जोङो मोनसे फिनिशिंआव लाबोनांगोन आरो बेखौ फिनिशिंआव लाबोनो थाखाय जेरै आइ आफादाफोरा जे गोसो गोरबोजों हास्थायदों बे जोंनि एक्सट्रिम बिजौआव थानाय जि दैदेनगिरिफोर जायफोर हारिखौ दैदेननो ओंखारबोदों बिथांमोनाबो मोनसे गिलिर बिबान दङ दा बेनिखायनो दुखु मोननायनि गेजेराव बांसिन दुखु मोननाय खोथानो आं बावैसो फोरमायनो गोनां जादों जेब्ला टिभिनिफ्राय जोंनि सासे दैदेनगिरिया बुंबाय जे बड'लेण्ड मोननायनि भिजिबिलिटि गैया खुनु क्राइटेरियानो मिलाया होननानै दा बेफोरबायदि खोथाफोरखौ सरासनस्रायै जोंनि